खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरनानै लाग्रोलायबाय आङो दायो नै मायापुरिनि बे जोंहानि बङाइगावनि सेन्देल दखानाव दंफैयो आङो माने आब'जों फैफादों बे आंनि न' खाथिनि आब'जों बियो माने फिसालानि थाखाय सेन्देल बायनो फैदों स' सानबाय नोंथां मोजां एसे शेयार खालामसै होननानै स' अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांदोलाय अब्ला आं भिडिअखौ जागायखाबाय बे सेन्देल दखाननिफ्रायनो स' नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौहाय थारिखसिमोनथाय सेन्देल लाग्रायानो माबा नै फनावसो रायलायबाय थाबाय एसे बिजि जादों बेसो बायनो फैदों सेन्देलखौहाय गावनि फिसालानोहाय फन रायलायदों बिथाङा स' सेन्देलफोरखौनो एसे नायदो नोंथांमोना बिराद मोजां मोजां दङ आंहाथ' लानो फैयाखै लोगोफोर बेजोंसो फैफादों आङो माने बियो हारसिंखाय आंखौ लिंबोफादों दे इसिबां साफा नुदों नै दिनैहाय आकाशनो सेन्देल लांफैदों जोङो आकाश मा दखान लिंहरदों नामा माबा लाबोदों खोमा गोदान आकाश तुम्हारे लिए चप्पल लेने आया है हम लोग दीदियों में देखो ना हरदोहाय एसे बिब'आ मानोबा कालारा मारै एखे जाखो गस्लाया नोंनोबो ग्रिन आंनोबो ग्रिन बे गस्लाया ना लोगोफोर आंनि मामिनिसोमोन आंनि मामि जिहेतु आंनि मामिया एक्सपायार जाबायना ओमफ्राय आङो रिमेम्बारेन्सनि थाखाय बे मामिनि गस्लाखौ लादों आरोना ओमफ्राय आं बेखौनो गानदों लोगोफोर मामिनि गस्ला मामिनि कुर्ता गानबाय आं मामियाथ' गैला नालाय बुहुमाव ओमफ्राय आं गानबाय आरोना नै सिम्पोल कुर्ता मिस इउ आयै मिस इउ 사다서 하는데 얘도 사. 슬립 사이즈. 아라 립스틱 드세요인가? 이 컬러 봐봐라. 응? 이 컬러. नांगौआनो जोबथारालै ने सरि मोनसेनिफ्राय मोनसे ओंखारबाय थायो नांगौआनो जोबथारा मानसि माहारिनो नांगौआनो जोबथारा मानसि माहारिफोरनोहाय मोजां जायाखै मैयानि ब्लगा दिनैहाय साफा नुबाय नै जाबाय लेडिसनि सेन्देल बेग्सबो दङ नै गोजा बैखौ बारा मोजां नुवाखै बेखौ साबसिन नुदों गोजाजों ब्लेकजोंखौ दामथ' जाखागोन ब्रेन्डेड नालाय होनदोंब्रा आदाया बे समाव मानिथो फ्लाइटनि नङाबा माथो औ फ्लाइट खाना बिलाय फ्लाइट क्रक सेन्देल लांनो फैदोंमोन जोङो क्रक लाबाय बाबुनो आब'नि फिसाला बाबुनो मायापुरियाव दंफैयो जोङो मायापुरियावहाय बङाइगाव मायापुरि गोरलैफोरनिबो दङ किड्स वेर पेन्टालुन्सनि एकदम खाथियाव नांजाबनायानो आरोना बे दखाना लादोलाय बेखौ नै फांसुआ
रबारसो रबारनि गावबो कम्फर्ट माखौबा एसे फसायदोंमोन आं माने कम्फर्ट नुदोंमोन साइजखौ नायनानै खिन्थु आङो लानो फैखायाखै नैबे आब'आसो फिसालानो लांफैदों आब'आबो लानो फैयाखै फिसालानि थाखायसो लादों हस्टेलाव थायो नालाय बाबुआ ओमफ्राय बेनि थाखाय लादों आरो लाखांबाय फैदो फुल अखा नायबाथाय खालि खामानि माबा नांगौ माबा नाङा नांगौआनो जोबनो थाङा बाय लोगोफोर बायखांबाय न'आव थांफिननोसै बाय